बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जेबो कचिं लायालासिनो नयनज्योति बसुमतारी एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बिजनी मौजा बरतारी गामिनि थागिबि ललिकान्त बसुमतारीनि देरसिन फिसाज्ला नयनज्योति बसुमतारीया थांनाय 20 आगस्ट खालि फोसावनाय आसामनि देरसिन आनजाद एपीएससी जों खुंजानाय फर द पोस्ट अफ इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्स इन द डाइरेक्टरेट अफ इकोनॉमिक एंड स्टेटिस्टिक्स अंडर ट्रांसफॉर्मेशन एंड डेवलपमेंट डिपार्टमेन्टआव उथ्रिसार जानो हादोंमोन। गावनि आंगो जोनोम गामिनि खारदैगुरि गोजौ फरायसालिनिफ्राय 2013 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जायो। बेनि उनाव बीएचपी फरायसालिनिफ्राय 2015 मायथाइयाव एचएस आनजादखौ हाथरखि मार्क लानानै उथ्रिसार जानो हादों। बेनिफ्राय बीए रांखान्थि आयदायाव अनार्स लानानै 2018 मायथाइयाव उथ्रिसार जादों आरो 2020 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय रांखान्थि बिफाननिफ्राय फार्स्ट क्लास उथ्रिसार जानो हायो। मख'नो गोनांदि बीए फरायबाय थानाय समावनो बिथाङा ईशान उदय स्पेशल स्कलारशिप फर एनईआरनिफ्राय दानफायाव 5,400 राङै मोननो हादोंमोन। नयनज्योति बसुमतारीया एपीएससी प्रिपारेशन खालामनाय समाव व्हाट्सएप, फेसबुक आरो इउट्यूबखौ 1 बोसोर 6 दाननि थाखाय आनइनस्टल खालामनानै लादोंमोन। आर'नाइ रादाबनि गासै नायगिरि सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय। आङो 2020 आव जे माने जिथु रिजाल्ट होखो माने 2020 आव 20 आगस्टआव जेब्ला जोंना माने एपीएससी नि फर द पोस्ट अफ इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्स इन द डाइरेक्टर अफ इकोनॉमिक्स एंड स्टेटिस्टिक्स अंडर ट्रांसफॉर्मेशन एंड डेवलपमेंट डिपार्टमेंटनि जिथु रिजाल्ट होबाय बेयाव आं क्वालिफाइ जानो हादोंमोन आरो बेयो आंना ट्रांसफॉर्मेशन एंड डेवलपमेंट डिपार्टमेंटआव बेयो इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक्स जागोन आरो बेयो रिजाल्टआ 20 तारिखै ओंखारदों 20 आगस्ट। आनजादखौ आङो माने स्टेप बाय स्टेप सालायबाय थादो 2020 आवनो आरम्भ जादोंमोन आरो 2020 निफ्रायनो माने जुन जुलाइनिफ्राय जादोंमोन आरो आरम्भ एग्जामा। आं जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु माने खस्थ' खालामदोंमोन आरो खस्थ' खालामनानै बहुतखिनि फरायदोंमोन बेनि रिजाल्टखौ जिहेतु मोनदो आङो निजेखौनो बहुत गोजोननाय मोनदों जिहेतु फिथाइखौ मोजाङानो मोनबाय नालाय बहुतखिनि गोजोननाय मोनदों आरो आं सिगांनिफ्रायनो थिरांथाथ' गैयामोन आंना जेब्ला आं ग्रेजुएसन पास जायो माने गुवाहाटी इउनिभार्सिटि एडमिसन लायो आरो ओमफ्राय बेयाव बहुतनि रिजाल्ट माने मानसि डिफारेन्ट कमिटिनिफ्राय मानसि लोगो मोनबाय नालाय बे होमबाना माने एपीएससीआव आंबो क्रेक खालामनो हागोन स' मोजाङै फरायबाथाय बिदि माने सिरियासनेसा आरम्भ जादोंमोन आरो माने स्टार्ट जादोंमोन। ओमफ्रायनो आङो बेनिफ्रायनो माने एपीएससीनि नांगौ खिथाबफोरखौ फरायनायनि आरम्भ खालामदोंमोन आरो आं जेबो कचिं लायाखैमोन आरो औ आं सेल्फ स्टाडि खालामदोंमोन सेल्फ स्टाडि खालामनानैनो क्वालिफाइ जानो हादोंमोन आरो आङो दैलिथ' माने दैलिबो बुंजाया आरो थारमाने जेब्लानो समाय मोनो आं होमब्लानो फरायोमोन आरो जेब्ला बबावबा थांबाबो जेनेबा ट्रेन जार्नि खालामबाबो बासजों थांबाबो आङो फरायोमोन आरो माने जेनेबा कारेन्ट एफेयार्सफोरखौ नायोमोन माबायसा इन्टारनेसनेल निउस जाबाय दं बेफोरनि निउसफोरखौ नायबाय थायोमोन आरो आङो इडुकेसनाव आङो माने आंना स्कुलिंआ जाबाय कर्दैगुरि हाई स्कुलनिफ्राय आङो एइचएस प्लास ग्रेजुएसनखौ बीएचपी कलेज सरलपारानिफ्राय खालामदो आङो ओमफ्राय मास्टार्सखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय इकनमिक्स डिपार्टमेन्टआव खालामदो आरो ओमफ्राय पास आउटआ आंना 2020 ओमफ्राय 2020 आव माने कर'नानि खार'नै बाङाय डिले जानानै जोंना 2021 आवसो रिजाल्टखौ होदो थारमाने जानुवारियाव ओमफ्राय जेब्ला रिजाल्ट होदो थारमाने रिजाल्ट होनाय समावनो आरो एपीएससीनिया बे पस्टआ ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय एट द सेम टाइम आं एप्लाइ खालामबाय ओमफ्राय उनाव आं नेटबो होदोंमोन ओमफ्राय नेटबो पास जादोंमोन ओमफ्राय आंना नेटआवबो माने टारगेटआ जिआरएफमोन जिआरएफ क्वालिफाइ जानो हायासै आङो .25नि कारणे अकल .25नि कारणे पार्सेन्टनि कारणे जानो हायासै आरो आङो क्वालिफाइ ओमफ्राय उनाव बेबो एपीएससीनिबो प्रिपारेसन खालामबाय दंखायोमोन नालाय ओमफ्राय बेयावबो मोजाङै लिरनायसै ओमफ्राय उनाव आङो क्वालिफाइ जाबाय आरो बिदिनो बाङाय बांलायाथ' जाखाबाय फाइनान्सियेल जिथु प्रब्लेमा दंखायोमोन बाङाय ओमफ्राय थेवबाबो आं मेनेज खालामदोंमोन आरो जिहेथु आङो बिदिनो स्कलारशिपबो मोन्दोंमोन 3 इयार्सनि कारणे ग्रेजुएसन खालामबाय थानाय समाव ईशान उदय जिथु नर्थ इस्टनि जिथु स्पेसियेल स्कलारशिप होनदों ओमफ्राय उनाव बेनि 5,400 करि मोनोमोन आरो मान्थलि
ओमफ्राय बेयावथ' आरो ग्रेजुवेसनाव बारा खरस जायासै नालाय बेयाव मास्टार डिग्रियावबो खालामबाय आं बेखौनो बाङाय खरस ओरै रखमै ओमफ्राय न'निफ्रायबो हरोमोन ओमफ्राय बिदिनो आङो ओमफ्राय टिउसनबो खालामोमोन बाङाय पार्ट टाइम ओमफ्राय बिदिनो मेनेज खालामोमोन आरो आं सोंबाय थंखौ आं बिथाङा दा फैबाय थानाय इयुथफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानो जेन हदाय फरायनायजों रिलेटेड जानांगोन आरो जेब्ला फरायनायजों इन्टारेस्टआव थायो बेबो माने मोनसे इन्टारेस्ट आरो फरायनायजों नोङो एनि टाइम माने रिलेटेड थाबा नोङो फरायनानै बेसे फरायदो माने एख' पात्ताखौनो मोना थारमाने फरायनानै ओरै रखम आरो नों फरायनायजों जरित थायोबा मोनसे ब्रेनाव सुइटपेन रिलिज जायो आरो बे रिलिज जानानै नोङो केमिकेल जिथु बाय'लजिकेल बेसिस बेनि थ्रुयै नोङो जुदि मोजाङै बिदि फरायबाय थायोबा एनि टाइम फरायबाय थायोबा नोङो मोनसे हेबिटआव जालाङो आरो बे हेबिट नों फरायबाय थानाय ओमफ्राय उनाव आं बेखिनि होननो सानो जुदि दा आजिखालि अनलाइनाव बहुतखिनि क्लासावबो बिदिनो नुदो माने मबाइलाव बिदियो सोरबा सुइसाइदबो जादो बिदि माने मबाइल मोनैनिनो खिन्थु आं होनो सानो मोजां मबाइलाव मोजांबो थायो गाज्रिबो थायो ओमफ्राय उनाव मोजां जुदि इउटिलाइस खालामनो हायोबाथाय मोजां ओमफ्राय खिन्थु मेक्सिमाम नुयो कन्ट्रल खालामनो हाया पार्सनेल लाइफआव माने बिसोरो कन्ट्रल खालामनायनि हानायखौ नुहुरा आरो खिन्थु कन्ट्रल खालामनो हानांगोन होनबासो नों साक्सेस जानो हागोन आरो ओमफ्राय आं प्रिपारेसन खालामनाय समाव प्राय 1.5 बोसोर माने फेसबुक वाट्सएप माने आनइनस्टल दंमोन आंनिया माने आंखि इउटुबाबो आनइनस्टल दंमोन आंनिया बेखिनियानो आरो ओमफ्राय खिन्थु आङो उइकिपेडियाखौ नायोमोन आरो उइकिपेडियाखौ जेनेबा निउस पेपार नायनो थाखाय उइकिपेडियाखौ नायोमोन आरो आं बेखौनो सानगोन जिथु नोंनि मिडियामा बियो खुनु पयन्थे माने नोङो बेरियार जानो हाया आरो नोंहा जुदि नाजानाय थायोबा इन्टारेस्ट थायोबा नोङो हागोन आरो माने इंलिसखौबो आंबोथ' जेनेबा माने इंलिस मिडियामनि नङामोन स' आङो जेब्ला ओइस पास जायो होमबानो थारमाने किसुमान माने जेनेबा आं सानो थारमाने किसुमान बर' बाथ्राफोरखौ जेनेबा इंलिसाव निजेनो माइन्दआवनो ट्रेन्सलेट खालामनानै नायोमोन आरो इंलिसाव मा जागोन इनि माने इंलिसाव ट्रेन्सलेट खालामनानै खालामोमोन आरो ओमफ्राय बिदिनो आं निउस पेपार नायोमोन निउस पेपारा बहुतखिनि हेल्प जायो आरो नोंना वर्डसटकआ बारायो भकेबुलारि बारायो बिदिनो आं निउस पेपार नायै नायैनो इंलिसखौ इमप्रुभ खालामदोंमोन ओमफ्राय आरो आं सानो माने मिडियामा खुनु माने माने बाधा जानो हाया आरो माने प्रब्लेम जेबो जाया माने मिडियामा इन्टारेस्ट थायोबा आरो आङो आगोलबो जिहेतु जरित दंमोन नालाय माने आं ग्रेजुवेसन खालामनाय समाव 2 बोसोर माने भाइस प्रेसिडेन्ट बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावबोदोंमोन आरो बिदिनो ओमफ्राय आरो गुवाहाटि इउनिभार्सिटि इउनिट एबसुनि जि इउनिट एबसुनि आङो एसिस्टेन्ट ट्रेजारारमोन 1920 बेट्सआव ओमफ्राय बिदि जरित जानायाबो आंना मोनसे बेनिफिट जादों मानो होनबा आङो जिथु कमिउनिकेसन स्किला आंना माने इमप्रुभ जादों आरो थारमाने बिदि थाफानानै आरो बिदि माने खामानि मावना बर' जाथिनि आरो दा बे जबनि गेजेरजोंबो आङो जुदि मोजाङै बे मायाव माबायसा डेभेलपमेन्ट जादों माबायसायै पलिसिस एन्ड प्रग्राम्स नांगौ रियेलि इम्परटेन्ट आरो बेफोरनि सायाव मोजाङै जुदि आङो आंनि सिंनि जिथु सिनियर रिसार्च अफिसार स्टेटिस्टिकेल अफिसार प्लास फिल्ड एसिस्टेन्ट बेफोर थागोन बेफोरखौ गाइड मोजाङै खालामनानै कुवालिटि डाटा एक्सट्रेक्ट खालामनानै जाहाथे मोजाङै इक'नमिक सार्भे दिहुननानै माने बाजेटखौ माने गभमेन्ट आसाम गभमेन्टआ बाजेटखौ जाहाथे मोजाङै खालामनो हायो डेभेलपमेन्टनि कारनै होमबाना आं जुदि मोजाङै डाटा कालेक्सन खालामोबा कुवालिटि डाटा खालामनो हायोबाथाय जोंनि एरियायाव अबेयाव आसलथे नांगौ इम्परटेन्ट आरो माबायसायै डेभेलपमेन्टनि कारनै माने पलिसिस आसलथे इम्परटेन्ट बेखौ माने आं हेल्पफुल जागोन आरो बेयाव माने आं खुदियाखौ लानानै ओरैबायदि खुसि जादों बा गौरबाथ' ओरै जायाखै माने जाहाथे आंनि फिसाया माने सासे अफिसार जाबाय बेखिनियानो खुसि आरो माने जाहाथे माने फरायनायनि फिथाइखौ मोनबाय गावनि लाइफखौ खुंनो हाबाय इयुनावबो माने गाव मोजाङै सोलिनो हागोन होननानै बेखौनो आरो साननानै दं आरो जे माने बिमा बिफाखौबो इयुनाव नायफिननो हासिगोन होननानै जा फरायहोनानै जिखिनि माने साख्रि मोनबाय बेखौनो सानदों आरो मा जों खुसि जानाया